Ting. Sorry pasti mood makan di kelana kan kayak kagak 100% kiri di sini semua. Wih, baru. Yeah, baby. Oh, nabi kan ini. Iya. Kang Bailey misi bos. Ayo, kamu nak nak? Kamu kubele? Mana yang kamu jangan apa? Salah alu fasa hot deh. Tidur. Man setiap main guna nih. Hei, kurus udung mau boleh. Hei. Kurang nih sudah. Kan dulu bok. Ini rumah kami sendiri. Wow, lucu. Woi, ambo gini angkut. Hei, ro tak sih bok. Woi, ro. Hei, ro. Hei, ro. Mana mendak kan? On lakar ide. Woi, imbe dulu sini. Hei, ro. Hei, Pak. Harus kasih. Hei, ro le. Ini. Siap. Las. Oh, nak ada mana sih? Oke. Dah. Oke. Oh, betul. Jangan dah. Armasi yang muncul. Dah. Ini. Pusing kio. Pulang lam. Ini. Apa kado? Ini. Ribet. Hei. Jalan, penjara sana nongsa. Hei, ribet. Angsi gitu nih. Hei. Jalan dulu. Hei, penjara sana nong. Dabang ke. Ini udah. Dinar menjadi jadi. Số thế mà bố thế đi. Hey. Gì cái nữa hư lên rồi. Stand on right. Start. Ring cho. Đây. Ngồi này. Đây go. Udah difinalin kan na yung sino? Sunod ka. Guys, ano na ngumula? May sino na yan? Sino na nakin mo nga? Lagyo! Oi, lagyo! Sana na pa?
Hei bro, news naik sini. Hei bro, news naik jai. Hei bro, hei mak bro, news naik ni, lakat. Mita nggak news ya, sudah kena biasa mudah sini ada. Oh gimana, news awalnya, kunci lo. News apa tadi? Hasil, mungkin nggak sih mana kau? Ang apsala ba mata dun mitigo. Misalnya ang news ya, first division hangagan. Ang first division hangba, bayar hagan. Ma, baik good. Oh, Ang pagkurgon, ang ikurun kali kita sudah napan jadi. nang berai. Kau ini kasih kau yang nggak tempera bau nana, saya siapa saya. Mana bini bun? Bayar hagan misalnya, betul bayar. Salah server down. Oh, faibai. 58 मोनदो आरो 2 मोनबाथ' 60 मोनबायमोन hey फार्स्ट डिभिजन थांसिगोन फार्स्ट डिभिजन थांसिगोन hey साला 58 ल'सो मोनबायनालै 2 मोनबाथ' 60 मोनबायमोन रिजाल्टआ मागिदि मार्कसखौ नाय 58 हाय नैबे भिडिअजों जोंनि भिडिअ सोफादेरनायनि गुबै थांखिखौ आं नोंथांमोननि गेजेराव फोसावनो सानदों दाथ' जोंना माने मेट्रिकनि एग्जाम होनायनिफ्राय रिजाल्ट होनायसिम एसे सहैनानै थाहैबाय भिडिअआ दा कमप्लिट भिडिअआव एक्चुअलि मा जागोन स्ट'रिया बेखौ मिन्थिनो थाखाय नोंथांमोन गासैखौबो नेक्स्ट भिडिअखौ नेना थानो थाखाय गुरै खावलायनाय जादों साननै सानथामसोनि उनाव जों बे भिडिअखौ आपल'ड खालामगोन दा नै मेट्रिक केन्डिडेट नैबे मा बुंनो सानदों बिथाङा फंनैसो बुंगोन नै जोंहा बाबाया नैबेनो बिफा ओमफ्राय बै कर'ना केमेरामेन दा केमेरामेना मा बुंनो सानदों फंनैसो बुं जों बे मेट्रिक खांनानै रिजाल्ट मोननोसै टाइमाव सेंग्राफोरा माबायदि जायो न'आव बिमा बिफानियाव माबायदि धुमकिना बाइक बियो बेनि सोमोन्दै एसे भिडिअ बानायदों आरो जोङो माने गुबै थांखिया जाहैबाय मा एग्जाम होनो समाव टेनसनानो गैया आरो माने गेम गेलेनांगौ लोगोफोरजों बेरायनांगौ बबावबा थांनांगौ पाबजि दा पाबजिनि फाग्ला दा बेफोरखौ लानानै जोङो बे भिडिअखौ बानायनाय जादों ओमफ्राय जेब्लानाखि रिजाल्ट होनो समाव रिजाल्टखौ माने मोजां जानानै फैजानो लुबैयो नाथाय लिरनाय समाव लिराबालाय रिजाल्टआनो बबेनिफ्राय फैनो बे सिस्टेम आरो बे माने जोंनि समाजनि गेजेराव सोलिबाय थानाय जाथायफोरखौनो जोङो बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो सानदों जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्लाबो आरो मोनाखैब्लाबो जाहाथे कमेन्ट बक्सआव रिप्लाइ होयो बेनि थाखाय आं नोंथांमोननिसिम बयनिसिमबो गुरै खावलायनाय थाहैबाय लोगोसेनो जाय बिथांमोना दासिमबो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे जोंनिफ्राय गोदान भिडिअखौ मोननो हायो मानोना जोंनि गुबै थांखिया जाहैबाय जोंनि हारि आरो माहारिनि जोंनि मोजां माने किसुमान बाथ्राफोरखौ लानानै जोङो भिडिअ दिहुनबाय थागोन जाहाथे नोंथांमोना जोंखौ बेफोरबायदि भिडिअ दिहुननायाव मदद होयो बेनि थाखाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो आर'ज थाहैबाय दा बेखिनिखौ बुंनानै जाहाथे नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौ नायो बेनि थाखाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खावलायनाय थानानै जोंनि जानिखि दसे नुजाथिफैनाय बेखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों बाय बर' हारिनि जय